क'क्राझारनि PWD मावखुलियाव दुंहाव थासारि टेन्डार बिलाइ जमा होनायखौ लानानै दुंहाव थासारि सम बारनानै क'क्राझारनि उफ्रा एसपि सुरजित सिंह फानेश्वरा गुबुननि टेन्डार बिलाइखौ सफैनायनि अजद थिखांदों। मावखुलियाव रागा जोंखांफैदों एम बाथाया। पुलिस क्यों फोड़ाली एयरपोर्ट নহয় এটো আমার কি ফুট যাব নহয় জি আমার খবর দিছে নাকি টেন্ডার বাবলা কবে টেন্ডার বাবলা ও লুব পারি না আমি এইটো টেন্ডারটো আমি ইয়াতে রাখিলে একসেপ্ট করিব এইটো গুটাও আমার হাতত থাকিব सानथामसे जों मोजां मानसिखौ सोनो होननानै जों माबादोंमोन ओमफ्राय बावहाय जोंनि एडिशनेल क'क्राझारनि एडिशनेल एसपि बे फानजाफिया दा बे टेन्डारखौ गाव बै मोनसे ग्रुपनिफ्राय घुस जानानै लाबोदों ना मादों जिखुनु जाया बे टेन्डारखौ सोफैदों ओमफ्राय दा बे टेन्डाराव गावसोर सोरनो घुस होदों बै कन्ट्रेक्टरजों जों मैया रायलायनाय बादिब्ला सासे जेनेबा बिटिआरनि चिफ बिथाङाबो 10% जादोंनो ओमफ्राय बिथांमोना बेबायदि जानायनि जुनै ओमफ्राय जोंनो हरनो हाया बिसिनिफ्राय थाखा जायो दा बे हिसाबै जोंबो बे टेन्डारखौ जों जेरैखि जाया ब्लक खालामगोन होननानै जोंबो फैदोंमोन आरो बेसेबां कोटि बियो 11 कोटि बेसेबांबा लाखमोन बै सालाकाथि बे एनटिपिसि निफ्राय बासुगावसिम जागोन बे रडआ मा स्किमनि सिङाव আজি আপোনালোকে ইয়াত দাবী কৰিছে दाबी माने जों टेन्डार माबा हिसाबै फैदों दा बिथाङा जेनेबा बे सोनायखायसो दावराव जादों बे घटनाया नङाबाथ' दावराव जायामोन पुलिसनिया सोफैबाय हिसाबैसो दावराव जादों पुलिस से मा जादों आंखौ बर'नि बुंनोसै सिगांहाय बे टेन्डारखौहाय तारमाने सालाकाथि एनटिपिसि CSR फान्डनिफ्राय होदोंमोन মই ক'ব পিছত আসামিছত কৈ দিব মই ইংলিছত ক'ব মই হিন্দীও ক'ব মই ঠিক আছে মই ভালকে বুজাই দিম तारमाने टेन्डारखौ लैफिनि जों टेन्डारखौ लानानैहाय जोङो एसे जों माबादोंमोन आरोखि जों गावगोन होनदोंमोन आरोखि माने जोङो मालायफोरखौ सापर्ट खालामनानैहाय ओमफ्राय जों होनदोंमोन जों मिलायलायगोन होननानैहाय खिन्थु मोनसेल' भुल जादों बिसिनिया पुलिस लाना सोफैनाया पुलिस लाना एडिशनेल एसपि लाना सोफैनाया भुल जादों एडिशनेल एसपि इउनिफर्म फैनानै जुदि बे जुदि सोयोबा होमबा मा बेबो टाइम बारबायमोन 5 मिनिट टाइम बारबायमोन जोंनो थाइसेबो थाखा जाना हराखै खिन्थु जोङो सिसफायारावसो दं दे जोंखौहाय बिदि नासयबाय थानो नाङा खर'आ एसे गाज्रि जोंना आंना पार्टिकुलारलि न'खराव गैखाया हारिनि थाखाय मावलांगोन थैलांगोन नांगौबा माबा बुंनो